खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 फेब्रुवारि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन। दसे समबो जिरायथेरनो सम गैयै जागोन। वृष राशि। नांथाना थानाय जेंनाफोरा जोबस्रांलांनो हागौ। सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गुबुनजों बांसावजानो हागौ। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। कर्कट राशि। नोंथांनि साननाय बादि खामानिया जाफुंसारनाय नङा। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। सिंह राशि। गावनि आंगोजों अनलायना थानो हागोन। नखर संसाराव गोजोन फैगोन। कन्या राशि। नखराव गोबाव समनिफ्रायनो बिनायखौ मोनफुंनो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोसोआव गिखांबाय थागोन। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि जौगानायखौ गुबुना मेगन सागोन। सुथुरा सोफै सोफै खालामगोन। धनु राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव गुबुननि थुलुंगानाय मोनगोन। ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा। मकर राशि। रांखावरिनि आंखालावनो गोबां जिंगा सिनांनो हागौ। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा मोजां मोननायनि देवलेङाव गोग्लैगोन। गोसोआ उरां फारां जाबाय थागोन। मीन राशि। सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन। धोन दौलतआ जोबस्रांनायनि लामायाव फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।